हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों आरो सुख सान्ति जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आंनावथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन एनडिबिआनो होन बिएलटिआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरनि थाखाय जोंनि आफादखौ एनएलएफबिखौ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ थारमाने बेबायदिनो जुदि सापर्ट खालामबाय थायोबा जों थांखियाव सहैगोन आरोखि आं नोंथांमोननि जि थांखिखौ लानानै जि नोंथांमोना 3 बोसोर जि गुबै दाहाराव बोहैगासिनो दङ दिनैसिम सरकारजों सावरायनायनि जि मा मेसेज नोंथांमोननि सरकारजों सावरायनो होनो गावसोरा माबा लायो इनफरमेसन हरो जोंनिसिम खौरां फैयो नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टि टक जिरायनो मोनाखै खिन्थु मेसेज फैबाय थायो कि र' जिरायगोन होननानै जोंबो नेगोन जोंहा थैज' दङ जों नांगौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन 15 बोसोर नेगोन मा एनडिबिआ जुदि 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों दंबावोना बहुत टाइम नोंथांमोना जि 3 बोसोर जि एनएलएफबिआ आगान होबाय आरो जि नोंथांमोननि जि गुबै इसुफोरखौ दिनैनि सानाव रायजो राजाफोरनो फोरमायगोन नामा मा इसुखौ लागोन नोंथांमोना एक्सुवेलि जोंनिया मेन इसुआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबो दासिमबो बख'वाखै ओमफ्राय जानाखि केरेसफोर दङ एनडिबिनि इसु लानानैसो जों एनएलएफबिआ जोनोम जादोंथ' दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै इनफेक्ट दा जोंनि सिएनसि आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन मा होनलाय बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना आङो माबाफोराव गिदिर गोलाव जानाखि दा एमएलए एमसिएलए एमपिफोर दङ आं बिसोरखौनो सोङो थारमाने जोंनि बाथानि केसा आलदा बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि जोंथ' बेखौ बिजिरना नायगोन सार बेबायदिनो जाबाय थायोबा सारमोना माबाफोर मोनसे खैदानथ लागोन नामा बेबायदिनो जेनेबा बर' बिदि जाबाय थायोब्ला ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो एसपि स्पेसियेल ब्रान्सनि एडिजिपि बे लेंहरनानै जोंनि जिएस फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया सारमोननि डिमान्डआ फुलफिल जानाय बायदि नुनो मोनदों ना दासिमहालागै जेबो फुलफिल जानायखौ नुवाखै फुलफिला जागोन खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया खिन्थु जों नाजाबाय थागोन स्ट्रागल खालामबाय थागोन गोनांथि जायोब्ला नोंथांमोना फिन आखायाव आरो हाथियारखौ देखायहैगोन नामा हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि मा होनोमोनलाय प्रिपेयार जानांगौ आरोखि साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ खिन्थु आखायाव हाथि लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि जों नुनो मोनो जों दा गोबां बर' हारियाव नोंथांमोननि रैखाथि गैयैनि सायाव गोबां जोंनि बर'फ्रा सेकेन्ड खालाव जादों आरो बे बेलायाव दासिमबो रावबो न्याय मोनाखै बेनि दस्रा माबाफोर बुङो नामा बेनि इस्युखौ आं बुंनो थाङोबा थारमाने दायआ जों गासैनिबो दङ थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फेक कन्ट्रल खालामथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला दा बे मेन इस्यु सोरबा सासे स्टेन्ड खालामनो नागिरो बेखौबो थारमाने गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो दा बेखायनो नों आं गासैबो रायजो राजा स्पेसियेलि दा मिडिया पार्सन नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमायलांनो हमगोन आरोखि नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि जि बिटिआर रेकर्ड जानानै थांबाय बेयाव जि माखासे दफाफोरा मावफुंजादों माखासे दफाफोरा मावफुंजायाखै दा दफाफोर मावफुंनायनि बेलायाव नोंथांमोना मा बुंदों एनएलबिनि बेलायाव बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङानो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे एनडिबिनि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनियास नन हाइनियास केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावना नङामोन आरोखि दा जुदि सुख सान्ति जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आंनावथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन एनडिबिआनो होन बिएलटिआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि एनएलएफबि होनाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों सरकारा सावरायनानै नोंथांमोननि डिमान्डखौ मावफुंनायनि आसा दं जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन ओमफ्राय प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों स्टेटआव थारमाने एसे माबा खालामना दोनदों आरोखि थारमाने
लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो थारमाने स्टेट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थारमाने आन्दाज खालामना दोनदों आरो बे जिनिसखौ लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइबेटिक जासिगौमोन आरोखि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि सेथि हाबाफारियाव दंना गैया दङ दाथ' जोंखौ जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लासायाव जोङो सेन्टार जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु दा कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनाल जायाबा स्टेटआनो जों नांखागोन जों आबाद मा जिरायबावनो बेथ' गैला सार मोनसे सोंथि खालामो सार नुनो मोनदों आरो गोबां बिदिनो पाब्लिकफोरनि मोनसे सोंथि दिनै जोंनि बर' हारियावहाय डिभाइड एन्ड रुल जों नुनो मोनबाय थादों दिनै नोंथांमोननि बेलायावबो एनएलपि बिदि नुनो मोनदों डिभाइड एन्ड रुल बिनि मा बुङो सार बिराद मोजां जिनिस सानदों थारमाने जिनिसा मा जायो डिभाइड एन्ड रुला ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे जोंहा फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय थारमाने फिसा गावस्रानानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि थिग जोंनियावबो बिदि हाबदोंमोन खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव दावसे दावराव जायो बे जालांगोन थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय दासिमबोथ' आं उमुनि होनानै लायाखै जिखिजाया एनएलपिआ मोनसेयानो दङ खिन्थु टाइम दङ आरोखि दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि सोर खालामो नोंथांमोनखौ बेबायदि खावनायखौ राजखान्थि केसारखौ आं बुंनो थाङा समाव दा माने संख्रि फानलुनि दावराव जायो बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो खम जानो लुगैयो बेयाव एसे एनैया न'खराव जारागा जों लेखायो थिग बिदिनो जानानै थाङो हारिनि थाखाय जि खामानि मावनो ओंखारनाय जि एनएलपिआ संख्रि बानलुनि थाखाय जि खावनाय जायोब्ला बे बेसे गनायजाथाव नोंथांनि संख्रि फानलुनि दावराव जानाया जाहैबाय थारमाने बे जानाय लोंनायनि दावराव नङा आरोखि सार बेखौ सोंथि खालामनो सानदों बेनि उइकनेस पइन्टआ सार मानि थाखाय जादों सोरनि थाखाय बेफोरबायदि जानो मोन्दों आरो माबोरैबायदि हाबनानै सुबिदा मोन्दों माखासे जिनिसखौहाय नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों बे उदालगुरि मासबाद एरियायाव जोङो दा माबाया मा होनबायो कबरदाना ना माबा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिगारि दाङायाव बेहाय नोंसोरनो मिडियानिफ्राय नुदों कि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों आरो नोंथांमोननि एनएलपिआव माखासे सुबुङा गेना खान्थि मावदों नामा एनएलपिनि एक्सुवेलि डाइरेक्ट मानसिखौ जोङो बेबायदि बुंनोबो हाया मावदों मावाखै नुबासो बुंनो हायोथ' थारमाने मानसिखौ कन्डेम खालामनायाबो गाज्रि दा जुदि जोंनि बक' दा नोंसोर डाइरेक्ट होनो साना बक'नि खोथाखौ बुंनो सानाखै होनबा बेयाव सिदा सोंबासो जायो माने बक'आबो मोनसे सासे गोदान मोजां लिडार खिन्थु मानि थाखाय बेबायदि जालांदों बेखौ आं बारा हमनो हायाखै आरोखि खिन्थु मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनो सिदानो संगठननि सम्पतिखौ थारमाने गभर्नमेन्टनो गथायोबा नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन सिदा खोथा बुंबाय आरोखि आं इउनाइट जानायनि बेलायाव मा बुंदों नोंथांमोननि दासिमबोथ' माबा जायाखै मा होनोमोनलायो मोननो गावाखै आफादा मोनसेयानो दङ एसे एनैया थारमाने मिस आन्दारस्टेन्डिं जानानै थादों बेफोरो समजों बोथोरजों फैबा गोरोबफिनगोन आरोखि